खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्रा गादा इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम आंनि बुगालिलि मोखां लाना गोसो गोरबोनिफ्राय देलाय मालायनो स्राय बराय हरलायबाय आरोखि लोगोफोर ओमफ्राय बेसेबांबा गोबावजोंसो होनाय जाबाय आङो भिडिअखौनो ओमफ्राय आं नोंथांमोननि गेजेराव आं ब्लगखौनो लाबोबाय थानो हायाखै ओमफ्राय बिनि थाखायनो गोबावनि भिडिअब्लाबो भइस होनानै होनोसै होननानै आङो दिनै होनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना गाज्रि दा मोनसै ओमफ्राय नोंथांमोना गोबावजोंबाबो बाया मोजोमा नायलांदो आरो लोगोफोर जों दा देलाय मालाय बहा थांनो ओंखारदोंबा जोङो हादानाव हाबा जानो थांनो ओंखारदों ओमफ्राय जों बिजावजालि आं जोंनि बिखुनजो गथ' गथाय थांबाय आरो ओमफ्राय फिसाजो गेदेरखौ अखानायैनो फरिखा गोनांखाय लानानै थांफायासै ओमफ्राय हादानानो जाहैबाय आनन्द बाजार 2 नाम्बार हादान बेयाव हाबा जाहैनो हिन्जावा जाहैबाय लायनाय नङा हरनाय आरो ओमफ्राय नोंथांमोनहा बेखौनो बाया मोजोमा गोसो होनानै नायलांदो लोगोफोर खामानि दामानि मावनाय दांनाय बिदिनोसै आरो संसार नालाय माथो होनबावनो नोंथांमोननि गेजेराव आङो ब्लगखौनो लाबोनो हाथाराखिसै ओमफ्राय नाजानोसै आंबो दैलि ब्लग होनो नाजायो नाथाय होनोनो हाया अब्लाबो नोंथांमोना बेखौनो नायलांदो आरो लोगोफोर आंनाव लोगो हमबाय थानोसै आरो दे नोंहा ओरै जिरायफै दे जिङाव जिरायदो जिं जायो नायसैबो नै जिं जिरायदो गेजेराव फैयै आनन्द बाजार मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय मा होनोमोनलाय गिफ्ट लानो नागिरदों आरो हाबानि थाखाय मा होनो दख'ना लाबोखादोंमोन हाया ओमफ्राय दख'नाया एसे पलिस्टार ओमफ्राय 550 लादोंमोननो ओमफ्राय मोजां मोनैनि दा गिफ्टखौनो बायना लांफैनोसै होननानै हाबबाय आरो बिजिनिफ्राय लाबोखानाया बबेथिं दखान जायो मिन्थियानो आनन्द बाजार हा नोंहा आनन्द बाजार जाबाय थाग्रा नोंहा मिन्थियोना गोदो आनन्द बाजाराव दखान होलायग्रामोन बा ओंखायनो मिन्थियो आरो बेहा बबे खनाथिं मा दं ओमफ्राय जोंहा बारा मिन्थिया थांनो हा दा थांनो नागिरदों जोंबो हाबायाव थांनो नागिरदों आरो इसोर बै लाथिफोरानि खोमाहाय फानो लाबाय नै लोगोफोर गिफ्टखौ आनन्द बाजारनि दखानाव आरो मोननोनो नागिरा ओरैबायदि नागिरनांगौ ओमफ्राय माला बायदों नै 10 थाखा जाहैदों ओमफ्राय गाननायनायसै आयनायाव नायना गानसै आं र' एसे गोदोना ल'दिदिनो लोगोफोर मालायफ्रा माखौ ट्राइ खालामनानै नायो ओमफ्राय 10 थाखानिखौनो आयनायाव जि नायै लाबाय आरो लोगोफोर दखाननिया माबायदि आइलां मानसिया बेलायसो नंदों खोमा ओमफ्राय बुंनो हायिसो थादों खोमा ओमफ्राय बे दखानावनो लादोंमोन आरो जोङो हाबानि गिफ्टखौबो 10 थाखानिल' मालाया लोगोफोर थांनोसै नै लाबाय टेनटेना लोगोफोर फैयै फैयै मोनफैबाय जों हादान रायजो आरो गुबै आयदायाव फैयै मोनफैबाय जों हाबाथिलियाव नै लोगोफोर हाबनोसै आरो जोंना बेवाइनि ड्रेसआ नुवाखै गाहायाव गोसोम लोगोफोर नैबे बालेंलें सिख्ला गसंनाया बिनिनो बिब' आरो हाबाया थारमाने जोंना फिसाजो सानैफ्रा माबायदि नायदावगासिनो नायनाय लोगोफोर माबायदि नायदावदों गोजौनिफ्राय गाहायसिम आरो ओमफ्राय दानो दिननि हाबायावनो बेबायदिबा जोंनि फिसा फिसौनि दिननि हाबाखौ दा बुंसै आरो लोगोफोर मा होनबावनो उनावसो मिथिफिनसिगोन मा जायो हिनजाव गोदान नै हिनजाव गोदाना होनदो हादानाव गथ' स्लाय सिख्ला दंलै गथ'बा स्लाय सिख्ला दं बेंथलनि बाजै आरो नै बेहा होनदो मिनिनाया बायदि इन्टारेस्ट जों होनदो ने मिनिनाया नाम्बार 1 जों ज'नो हाबायाव इदि माबायाव नङाबा लोगो मोनखाया ओमफ्राय बेबो बारा फैखाया नालाय गोबाव जाथारबाय फैयानो नङाबा बारियाव गोबाव जाथारबाय ओमफ्राय दा हाबायाव गोबावजों लोगो मोनबाय आरो जोंनि आइनि बिनानावनि बियानै बिनानाव माने जोंनि आइनि बिजावजालिनि बियानै आरो ओमफ्राय जों बाजै जाबाय होनदो गिफ्ट होग्राफ्रा नै डेन्जारसो जोंना नै लोगोफोर मालायफोर गिफ्ट होनायखौ नुनानै जोंना फिसाफ्राबो जि गिफ्ट होनो दावराव ओमफ्राय गावसोरसो होफैबाय आरो गिफ्टखौ आंनि फिसाजोजों बे बिजावजालिनि फिसाजों बिराद खारखि मा होनबावनो आरो गथ'फोरखौ हाबायाव थांबाय नालाय जानो होननानै जिरायलायबाय लोगोफोर नै लाहार फाहार आरोखि खुरनायनि गामिनि रायजो राजाफ्रा लोगोफोर दा जाखांबाय ओंखाम ओंख्रि एकदम आं बाराखौ ब्लग लालाबाय थानो लाजियो नै लोगोफोर हादानबाबो हादान बायदि नङा दैनि एसे प्रब्लेम आरो बे जायगायाव ओमफ्राय ओरैबायदि मोजां बागान ओमफ्राय जाहाराबो खाथिथार हाबानि खामानि मावग्राफ्रा नै ना सायदों नाया थैलायलायासै खोमा ने ना सायदों नाया गिदिर आराम माने अबेथिं लोगो जानांगोन होनबा आं खोनाबायना स्र' मोनलायसिगोनानो नै मोनसिगोनानो
हा थुग्रा रावबो गैया इलाय हाजिरा होलाय फैसाल'सो नांगौ बिथिं फैनानैसो एसे सान्थि मोनफैलायदों आरो फैदो लेंमा आबैया थांसै हिन्जाव गोदाननि बिब' आरो बेहाबो न नामा माने नायदोंहाय आं होननायसै मा हरनो मा मिथाइ मिथाइ मोनजायो दानो थांसै ओइथिं ओंखाम संग्रा नै ओंखाम संग्राया बे ओमफ्राय नै जाग्राया नै बे आरो थांसै आरो नै माखासे आलासिफ्रा ओंखाम जागासिनो गासिबो जाजोबबा माबा जागोन ना नायख'नो हानाय नङा नुजादोल' गासिनो कुटुबलिनिसो आरो कुटुबलि मोननाया दलाफारा ओइथिं दलाफारा थांसै गोदाना बिब'ना बिनानाव जायोमोनलाय नोंखौ आंखौ बिनानाव हिन्जाव गोदाननि बिनानावबो जायो मानो होनोब्ला जावजा नालाय आरो मोननैबो जायो ने थांसै हिन्जाव गोदान बिमा ने थैखागोनहाय आं थाङाबा फैथारबाय आं बिसिनावसो दंमोन थादो ना ससे थांफानो आंसो खुलुमनांगौ नायालासिनो खुलुमनो नागिरदों हिन्जाव गोदाननि बिफाया थादो बाय बायसै थांसै अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय आरोखि रोजा रोजानो ओमफ्राय बे हाबाया दाख्लैनिनोमोन ओमफ्राय आं ब्लगखौ बानायखादोंमोन नालाय थेवब्लाबो आं गोबावजोंबाबो आगारनाय जाबाय आथिमंगलसो सफैफिनबावलायनोसै लोगोफोर ब्लग आगारनाया ओरैबायदि लेट जाबाय खालामब्लाबो आं आगारनो हायासै ओमफ्राय मेम'रि हिसाबै थाथोंसै होननानै आङो बानायखाबाय जेब्ला होननानै आङो गोबावजोंबाबो आगारनाय जाबाय आरो ओमफ्राय गोबावजों लानाय भिडिअखौ होनायनि थाखाय मा होनोमोनलाय होनायनि थाखाय गिबियावनोथ' नङा जोबनायाव निमाहा बिनाय थाबाय आरो लोगोफोर बाय बाय एसेयावनो फोजोबबाय।